औ नोंथाङा देरहासार इस्लारि ना? आं देरहासार इस्लारि। मैया नोंथांखौ जे NLFB-नि दैदेनगिरि होननानै माखासे निउस चेनेल आरो माखासे निउस चेनेलाव होदों आरो ना। NLFB-नि दैदेनगिरि होननानै नोंथांजों एम बाथाजों बेबायदि होननानै बुंदोंमोन। जायबा बिए ओनसोल आं बिथांखौ लाबोनाय टाइमाव नोंसोरखौ NLFB-नि दैदेनगिरि होननानै बुंदोंमोन आरो। ओमफ्राय बेसेबां सैथो बे बाथ्राया? नोंथाङा NLFB-नि दैदेनगिरि नामा? माने बे बाथ्राया ओरैबायदि जेन'बा आंथ' NLFB नङा। आङो सासे बर'नि इउटुबारानो देरहासार इस्लारि बयबो सार्च खालामबानो मोनगोन आंखौ। औ माने बिथांमोना बै समाव आङो जेब्ला 29 जुन 2021आव आङो मोनसे बे एलसन बसुमतारी बि अनसायलांनि न'खराव आङो मोनसे भिडिअ बानायहैनाय जादोंमोन आरो। औ औ। ओमफ्राय बे भिडिअ बानायहैनायाव आङो बे न'खरनियावहाय मोनसे आसा गारबोदोंमोन आङो सावरायगोन माखासे दल संगठनफोरजों बा सरखारजोंबो आङो सावरायनायाव बाहागो लागोन होननानै आं बिमा बिफानो खोथा होनानै फैदों आरो। ओमफ्राय बिनि गेजेराव आङो गोबां बार सावरायनायबो जादों सावरायलायनायनि गेजेरजों NLFB बिथांमोना आंनि सावरायनायखौ एक्सेप्ट खालामनानै लादों आरो दे जों मदद खालामगोन होननानै। ओमफ्राय बिथांमोननि मददनि गेजेरजोंनो होजोंनिफ्राय लाबोनाय जेन'बा बर्डारसिम बारहोबोनाय बियो NLFB बिथांमोननि माबाजोंनो जाबोदों आरो। बिथांमोननि सावरायनायनि गेजेरजोंनो। औ ओमफ्राय बर्डारनिफ्राय इण्डियान बर्डारनिफ्राय लानानै फैनाया पिकआप खालामनानै लानानै फैनाया आं आरो। बेबायदि जादों। ओमफ्राय नोंथांखौ मानि बेखौनो थाखाय NLFB होनखो? बेखौनोथ' आंबो बुजिनो मोनाखै मानि थाखाय बिसोरो गुदि बिजौ मोनथिया लासे मानो बेबायदि बुंलाबायखो बेखौ आंबो बुजिनो मोनाखै आरो। आंनि साननाय ओमफ्राय बायदिबा मा बिसोरो जेनेबा एम पार्टआ बिथांजों थाफानायखाय नोंखौ NLFB सानदों। औ बेबायदिथ' बेबायदिसो जायाना सानदों आरो होमबा बिदिथ' जायाना जेरै प्रमद बर' अ थाफाबानो प्रमद बर'नि सरकारि मानसि जागोन नामा बिदिथ' नङा। बिदिथ' नङाना औ जेन'बा आं गासैबो आफादजोंनो सापर्ट दङ। औ मोनफ्रोमबो सोरबा एबसुब्लाबो सोरबा सरखारब्लाबो सोरबा सरखार नङिब्लाबो जिखुनु दल संगठन बर'नि बेजोंहाय आङो एनिटाइम थाबायानो थाखायो आरो सोरबा अलखदाव गोग्लैनाय बेथ' जों सोरबा सासे इउटुबारनि दायथ' थाखायो। औ। दा हारिनि खामानियाव मावनायाव गासैबो बर'आनो गोजाखाय आङो गासैखौबो सापर्ट होयो आरो खिन्थु बिसोरो डाइरेक्टलि आंखौ NLFB-नि दैदेनगिरि होननाया बियो भुल जादों आरो। औ दा आंनि नोंथाङा माबा साइडनिफ्राय मोनसे बेनो बुंनो सानो नामा बेनि सायाव जायबा बुंदों बिसोरनि सायाव? दा दाथ' बिथांमोना बर'नि मोनसेल' होनाखै बुहुत मानसि माने गोबां खौरांगिरिफ्रानो NLFB-नि दैदेनगिरि देरहासार इस्लारि बिदि अ होननानै ह बुंदों। दा आङो बिथांमोननि जे गोरोन्थि बुंनाय बेखौ बिथांमोनखौ बोखांनानै लाफिननायखौ आं लुबैयो आरो। जे आङो NLFB-नि दैदेनगिरि नङा आरो बिदिनो समनि गेजेरावहाय हारि हिसाबै हारिजों हारि मदद खालामलायनायाव नोंहा नै हारिजों बदनामथि हारि मोनबाय नङा मदद होमबा? खालामलायनायाव बेबायदि जायो आरो। औ हारिजों हारि नोंहा जेन'बा नै मदद औ खालामबाय ओमफ्राय नोंखौ NLFB-निसो होननानै औ बांसावना होबाय। जेन'बा बिथांमोनाबो गोरोन्थियावनो बुंफ्लांबाय जानो हागौ। औ औ। बिथांमोनाबो गावसिनि गोरोन्थिखौ बोखांनानै लाफिनोब्लानो जाबाय आंथ' इसेबां भाइरेल जानाय सासे इउटुबारसो गावसोरनो मोनथिखायो औ आरो बेसेबांबा गोबाव समनिफ्रायनो आङो दिनैसिमाव देर दुइ बोसोरावनो आङो हाबबाय नै इउटुबार जानानै औ होमबा दिनैसिमाव बिसोरो आंखौ जे बेबायदि बबेबा संगठनजों माबानानै दैदेनगिरि होनना बुंनाया बियो बुहुत गोरोन्थि जादों आरो रायजो राजायाबो आंखौ NLFB-नि दैदेनगिरि होननानैनो बुजिनानै लाबाय थागोन ना औ जेन'बा रायजो आंनि राजाफ्राथ' नै हाजार चेनेलाव हाजार आङो मानसिफोरानो बुंब्लाबो नायगासिनो दङ बिसोरो फोथायनायानो नङा आरो औ औ खिन्थु आं NLFB-नि नङा आरो जेन'बा आं मोनफ्रोमबो जेन'बा एबसुआ आंनो माबा मोनसे दायथ' होबायब्ला आं बेखौबो मावगोन। औ। सोरबा इउ बि पि अ नि मानसिया आंखौ माबा मोनसे दायथ' होयोब्ला आङो हागोन बायदिब्ला आङो बेखौ नाजाबायानो थागोन आरो। औ दा बेबायदिनो थिग NLFB बिथांमोनाबो आंनो मोनसे खामानि दायथ' होदों दे हानायखिनिखौ आं नाजाबाय थागोन आरो नाजानायनि गेजेरजों आङो बे खामानिखौ साक्सेसफुल खालामनोबो हादों आरो। औ खिन्थु बे प्रेस मिटावहाय आंबो थानाय जादों खिन्थु थायोब्लानो जे सोरबा NLFB-नि दैदेनगिरि जायो बेथ' नङाना। आंबो सोरबा प्रमद बर' सारजोंबो औ थानो हागौ हाग्रामा सारजोंबो आं थानो हागौ औ अब्ला नोजे आंखौ सोरबा हाग्रामानि मानसि प्रमदनि मानसि होननानै बुंगोन नामा दा आं बेखौनो लुबैयो आरो बिथांमोना गावसिनि गोरोन्थिखौ बोखांनानै लाफिनजानायखौनो आं हास्थायो आरो जेन' पाब्लिकफोराबो आंखौ बेबायदि गोरोन्थि साननानै दाथाबाय दाथाथों औ आंनि लुबैनाया बेनो आरो